गेलेमु थेलियाव फिन बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जेसिटि अल आसाम कम्पु चेम्पियनशिपआव बर' हारिनि सानै लाइमोन गेलेगिरिया मेडेल देरहानो हादों। मरिगाव जिल्लानि थुब्ला बाग्लारि आरो नन्दिता बाग्लारिनि फिसाज्ला हासिराम बाग्लारिया गावनि गोख्रों गेलेनायजों सनानि मेडेलखौ देरहानो हायो। लोगोसेयैनो सन्जय बाग्लारिनि फिसाज्ला प्रभाकर्ण बाग्लारियाबो अल आसाम कम्पु चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बिसोर सानै लाइमोननि मेडेल देरहानायखौ लानानै दासान्दि मरिगाव जिल्लानि लाहरिघाट बियाबनि जलकियाबारि गामियाव रायजो राजाफ्रा रंजाखांनाय फोरमायदों। जर'खायै मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद, मरिगाव जिल्ला बर' आइजो आफाद मिरु आरो जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम, मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, जलकियाबारि गामि सामलाय आफादनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो कम्पु चेम्पियनशिपआव मेडेल देरहानाय सानै गेलेगिरिखौ मान होनानै बरायो। बे समाव कम्पु फोरोंगिरि हासिना बेगम आरो मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे मेडेल देरहानाय हासिराम बाग्लारिया मा बुंदों फै मिथिना लानि। नमस्कार, मोर नाम हासिना बेगम। मैं मरिगाव जिल्लार लाहरिघाटर छोৱালী আৰু মই 2019 চনত মই ব্লেক বেল্ট পাবলৈ সক্ষম হৈছিলোঁ। তাৰ লগত মই 2018 চনত ইণ্টাৰনেশ্যনেল গ'ল্ড মেডেলিষ্ট আৰু বৰ্তমান মই লাহৰিঘাটত কুমফু স্পৰ্টছ একাডেমি বুলি এখন একাডেমি চলাই আছোঁ। তাৰে মই শিক্ষক। আচ্ছা, আপোনাৰ বৰ্তমান যিটো জনা গৈছে আৰু আপোনাৰ শিষ্য আপুনি অলপ আগতে বক্তৃতা দি গ'ল, যিহেতুকে আপুনি 9জন ল'ৰা ছোৱালী তাৰমানে বাছনি কৰি লৈ গৈছিল। তেওঁলোকৰ পৰা সকলোৱে তাৰমানে উত্তীৰ্ণ হৈ বা ভাল পাৰফৰ্মেঞ্চ কৰি আহিছে। তাত যিকোনো প্ৰথম হওক, দ্বিতীয় হওক বা তৃতীয় হওক, এটা নহয় এটা এচিভমেণ্ট লৈ আনিছে। তাত আপোনাৰ ফিলিংছ কেনেকুৱা হৈছে? হয়, মই নিশ্চয় বহুত আনন্দিত। মই স্কুলটো অ'পেন কৰিছিলোঁ জুলাই মাহত। জুলাই মাহৰ পৰা বৰ্তমান হৈছে 4 মাহ। তেওঁলোকে যে 4 মাহত যে ইমান ধুনীয়া পাৰফৰ্মেঞ্চ কৰিছে, মই তাৰ কাৰণে বহুত আনন্দিত। হয়তো তেওঁলোকে মন দি শিকিছে, মন দি গ্ৰহণ কৰিছে, তেওঁলোকৰ ইচ্ছা বহুত আছে, তেওঁলোকৰ আগ্ৰহ আছে, তেওঁলোক আগুৱাই যাব। মই সেইকাৰণে বহুত আনন্দিত হৈছোঁ। আৰু মোৰ লগতে মোৰ আৰু সতীৰ্থ আছে, তেওঁলোকে মোক সহায় কৰিছে। আমাৰ ক্লাবৰ প্ৰেছিডেণ্ট, ছেক্ৰেটাৰী তেওঁলোকে বহুত সহায় কৰিছে। আমি যি 3 দিনীয়া কাৰ্যসূচী আছিলে অল আছাম কম্পু স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ ফালৰ পৰা 25, 26 আৰু 27 নৱেম্বৰ, তাত তেওঁলোকে আমাৰ লগত গৈ পেলাই বহুত সহযোগ কৰিছে। সেইকাৰণে হয়তো আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনি ইমান আগুৱাই যাব পাৰিছে। আচ্ছা, ইমান কম দিনৰ ভিতৰত আপুনিওতো ইমান বয়সৰ নহয়, কম বয়সৰ ছোৱালী। হয় হয়। তাতে আপুনি টিচাৰ হৈ গ'ল আৰু বহুত মেডেলিষ্ট প্লাছ বৰ্তমান আপোনাৰ শিষ্যবিলাক তেনেকুৱাই কম দিনৰ ভিতৰতে তাৰমানে মেডেলিষ্ট হ'বলৈ গৈছে। তাত আপোনাৰ কি কৌশল আছে বাৰু? মোৰ কৌশল এয়াই ক'ব গ'লে, অন্য যিবিলাক স্পৰ্ট এছ'চিয়েশ্যন আছে তাত মাত্ৰ সপ্তাহত 3 দিন শিকায় আৰু মই মাহটোৰ ভিতৰত তেওঁলোকক এদিনো ৰেষ্ট নিদিওঁ। এদিনো ৰেষ্ট নিদিয়াকৈ মাহটোৰ 30 দিনেই মই 30 দিন তেওঁলোকক প্ৰেক্টিছ কৰাওঁ। 30 দিন যদি মাহৰ এদিনো তেওঁলোকক ৰেষ্ট নিদি পেলাই তেওঁলোকক যদি ৰেথাৰি মই প্ৰেক্টিছ কৰাই থাকোঁ, হয়তো আজি পাহৰিছে কালি আকৌ হৈ যাব। সেইকাৰণে তেওঁলোক হয়তো ইমান সোনকালে গ্ৰহণ কৰিব পাৰিছে। আচ্ছা, আপুনি ভৱিষ্যতে তেওঁলোকক কি ক'বলৈ বা কি হ'বলৈ তাৰমানে আশা কৰিছে? মই ভৱিষ্যতে তেওঁলোকক আশা কৰোঁ বা তেওঁলোকৰ কাৰণে মই আছোঁ আৰু থাকিম। তেওঁলোকে যাতে বহুত আগলৈ যায়, তেওঁলোকৰ ভৱিষ্যত যাতে উজ্জ্বল হয়, তেওঁলোক যাতে অসম তথা ভাৰতবৰ্ষৰ নাম কঢ়িয়াই আনে, সুনাম কঢ়িয়াই আনে, তাৰে আশা কৰিছোঁ। আচ্ছা মেডাম, বৰ্তমান আমি জানো যিটো গেম মাৰ্চেল আৰ্টছ বা যিকোনো কম্ফু, চাউলেন, বক্সিং সেইবিলাক পাৰ্টছ অফ এডুকেশ্যন, শিক্ষাৰ এটা খণ্ড। গতিকে আমি বহুতকে দেখা পাইছোঁ যে যিবিলাকে ধৰ খেলা ধূলাত খুব মন দিয়ে, তেওঁলোকে মানে লিখা পঢ়াত অলপ কমজুৰি হৈ যায়। তাৰ কাৰণটো কি আপুনি জানে নেকি? নহয় ছাৰ, এইটো এনেকুৱা কথা নহয় যে খেলা ধূলাত মন দিলে যে পঢ়াত বেয়া হৈ যায়, সেইটো কোনো পধ্যেই নহয়। কাৰণ মই নিজে পঢ়ি আছিলোঁ, বৰ্তমানলৈকে পঢ়ি আছোঁ আৰু লগতে মই মাৰ্চেল আৰ্টছ কৰি কমপ্লিট কৰি মই মেট্ৰিক কৰিলোঁ, হায়াৰ ছেকেণ্ডেৰী কৰিলোঁ, চব কৰিলোঁ। বৰ্তমান মই ডিগ্ৰী কৰি আছোঁ।
তো পঢ়াটো হৈছে নিজৰ কথা সেইটো নিজে মন দি পঢ়িব লাগিব প্ৰেক্টিছ কৰি অহাৰ পাছত আধা ঘণ্টা ৰেষ্ট লোৱাৰ পিছত তেওঁ যদি ধুনীয়াকৈ পঢ়িব বহে হয় পঢ়াটো আগুৱাই যাব খেলতো আগুৱাই যাব তেনেহ'লে আপুনি কি ক'ব খোজে পঢ়াৰ ক্ষেত্ৰত হাৰ্ড ৱৰ্ক কৰাটো ভাল নে স্মাৰ্ট ৱৰ্ক কৰাটো ভাল নহয় এইটো বহুত হাৰ্ড ৱৰ্ক কৰিব লাগিব নিজকে বহুত স্মাৰ্টনেছটো আনিব লাগিব নাই মই এইটো কৰিব পাৰিম বুলি তেওঁ ভাবিব লাগিব আৰু তেওঁ বহুত হাৰ্ড ৱৰ্ক কৰিব লাগিব কাৰণ তেওঁ অনলি পঢ়াটো নহয় পঢ়াৰ লগত কিবা এটা কৰিব লাগিব সেইটোৰ লগত তেওঁ আগুৱাই যাব লাগিব आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांनिसिम जाहाथे इयुनावबो जाहाथे बेबायदि लाबोगोन होननानै आं सानो आरो नोंथांमोना बिथाङा जिथुनाखि बे खामानियावहा आखाइ होबाय जेब्लानिफ्राय खेला दुलाहा माने गोसो गुदुं जानानै ओंखारबाय बेवहाय नोंथांमोना माबायदि बिहोमा होदोंमोन बा माबायदि थुलुंगा होदोंमोन जों थुलुंगा होबाय थायो बिथांनि भबिष्यता जाहाथे मोजां जायो लोगोसे बेबायदि खेला दुला जाहाथे आवगायलाङो बेफोरखौनो जों थुलुंगा होबाय थायो जों गोहो बोलो होबासो बिथाङाबो दावगानो हागोन बेखायनो जों बेखौनो होयो फरायनायावबो था आरो लोगोसे खेला दुलायावबो था इयुनाव बिथांमोनखौ मा जाजानायखौ लुबैयो नोंथाङा इयुनाव जोङो दा स्टेट लेभेलाव जाबाय इयुनाव जाहाथे आरो नेशनेल गेमाव जाहाथे बाहागो लानो हायो नेशनेलनिफ्राय इन्टारनेशनेलसिम आरो इन्टारनेशनेलावबो जाहाथे बिथांमोना गेलेनानै जाहाथे जोंनि भारतनि नामखौ जाहाथे जौगाहोयो लोगोसे जोंनि मरिगाव डिस्ट्रिक्टनि नामखौबो जाहाथे गोजौ खालामना लाखिगोन होननानै बिथांमोनखौ थुलुंगा होबाय थायो साबायखर थाबाय थारमाने बे दा जिथु दिनै बे कम्फु बादायलायनाय जिथु बे सानै गथ' बिसोरा प्रभाखौ बे सानै जिथु देरहादों बे जोंनि मरिगाव जिल्ला थारमाने जिथु बर' हारिनि मोनसे दावगानाय बिथिङाव थारमाने मोनसे माबा नोजोर फैनाय आरो जोङो बे गोजोननायनि थाखायनो जोंनि बे मरिगाव जिल्ला थारमाने गासै गौथुमनि थारमाने आफादगिरि नेहाथारि बिथांमोना फैदों जे बे सानै गथ'खौ बरायनो होनना आरो बेबायदिनो बिनि थारमाने फोरोंगिरि बेगम हासिना बेगमखौ लिंहरना लाबोदों जों गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे थारमाने इयुन भबिष्यत जोंनि माने बे दिनै लाहारिघाट थारमाने ओनसोलाव दावगानायानो नङा जे बेबायदिनो जाहाथे मरिगावआवबो बे थारमाने कम्फुनि अनगायैबो माखासे खेलफोर दं बेबायदिनो जाहाथे बादायलायनाय बा एक्सपार्ट जायो दावगानो हायो आरो उन बिथिङावहा थारमाने बे दिनैनि थारमाने जिथु आफाद बे माने जोंनि थाखाय सोब गोजोननाय मोनसे माबा लामानि आच्छा सार बेबादिथ' गोबां मरिगाव जिल्लायावहाय एचिभमेन्ट मोननाय सिगांबो जों नुबाय बिथांमोना जेब्ला एचिभमेन्ट मोनो अब्लाल'सो बे रोखोम गौथुमारिफोरा थांनानै बरायहैयो बा गोजोन बावहैयो उनाव साननैसो उनाव स्टेपआथ' जोबनानै थाङा मोनसे पारफर्म गानाय उनाव आरो मोनसे पारफर्म जेनेबा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय स्टेट लेभेल स्टेटनिफ्राय नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल थायो जेब्ला डिस्ट्रिक्ट लेभेलाव देरहाबाय अब्लानो थांनानै जोंनिया बरायनाया गोबां होंगो दोंगो जानानै बरायबाय उनावहाय बिखौ स्टेट लेभेलाव लांनो थाखाय माबा मोनसे थुलुंगा होनांगौ बा राहा लामा दिन्थिना होनांगौ बिखौ उनावहाय जोंनिफ्रा सा सबर जेबो लाया बेनि सायाव मा बुंनो नागिरो सार बेथ' आसलथे डिस्ट्रिक्ट लेभेल दा दिनै जेरै जों मा होनबाय दा बिसोरो थारमाने स्टेट लेभेलाव सिलेक्ट जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव नङाबाबो दा जिहेतुके दिनैनि माबायानो जोंहा थुलुंगा बिसोर जाहाथे स्टेट लेभेलनिफ्राय आरो थारमाने नेसनेल लेभेलाव थांनो हायो थारमाने बिसोर जुदि स्टेट लेभेलनिफ्राय आरो जुदि दावगायो निश्चय थारमाने दावगाना गल्ड मेडेलाइज बा बे माबा मोजां सहाय जागोन जिहेतुके मेक्सिमाम दिनै नुदों बे सानै गथ'आबोथ' बे दुखियानो जेबो गैया गतिके जों गौथुमफोरनिफ्राय बा सोरबा सासे थारमाने गोनां मानसिया थारमाने रां बिथिङाव बिसोर दावगाबा माने रां बिथिङाव एसे खहायोबा बिसोर निश्चय आरो आवगायनो मोनसे माबा मोनगोन सुबिदा मोनगोन आवगायनो थारमाने बिसोरा माने गोसो फैगोन आरो जिहेतुके मेक्सिमाम जोंहा थारमाने बे गैजारोङि गथ'फोरा जों गोरोंबाबो जिखिनि गेलेनाय माबानाय एक्सपार्टबाबो बिखेखकै थारमाने रांनि थारमाने अभाबाव थांनो हाया आवगायनो हाया
बिदि बिथिङाव जों गौथुमफोरा बा सोरबा गोनां बिसोरो थारमाने हागौमानि थारमाने आर्थिक दिखौबो थारमाने हेफाजाब होनांगौ अब्लानिया बिसोरो दावगानो हागोन आरो बेबायदि मोजां जानो हागोन आरो आच्चा सार हारसाफोरा बुङो जोंनिया मा बुङो बेखौ अभाबत स्वभाब नस्त नाथाय हारसाफोरा बुङो स्वभाबत हे अभाब स्वभाबा गाज्रिबासो अभाब जायो स्वभाबा मोजांब्ला अभाबखौबो दूर खालामनो हायो अब्ला जोंनि मानसिया आसलि स्वभाबानो गाज्रि मार ना अभाबानो मार जोंनियाथ' आसलथे बि नंगौ थारमाने स्वभाबाबो गाज्रि खालामो थिग खिन्थु आसलथे जोंनिया अभाबो गाज्रि जादों मेक्सिमाम अभाबो गाज्रि जादों खिन्थु स्वभाबो गाज्रि जानाया बे बेलेग लक्षण बि मोजां लक्षणनि नङा स्वभाबो गाज्रि जानाय खिन्थु एक्सुवेलि जोंनिया अभाबो गाज्रि जादों दा बेथ' जोंनि थारमाने पुर्बपुरुखनि मोनसे माबा थेवबो थारमाने बेखौ फोजोबस्रांनाय जोंनियाथ' आसलथे बि नंगौ थारमाने स्वभाबाबो गाज्रि खालामो थिग खिन्थु आसलथे जोंनिया अभाबो गाज्रि जादों मेक्सिमाम अभाबो गाज्रि जादों खिन्थु स्वभाबो गाज्रि जानाया बे बेलेग लक्षण बि मोजां लक्षणनि नङा स्वभाबो गाज्रि जानाय खिन्थु एक्सुवेलि जोंनिया अभाबो गाज्रि जादों दा बेथ' जोंनि थारमाने पुर्बपुरुखनि मोनसे माबा थेवबो थारमाने बेखौ फोजोबस्रांनो हायाबाबो लिमिटेसननि गेजेराव थारमाने लाखिनानै बेखौ थारमाने खामानिखौ मावनो हायो खारन बेखौथ' एखेबारे फोजोबस्रांखानो हाया गतिके मोनसे लिमिटेसननि गेजेराव माबानानै खामानिखौ मावलांनो हायो थारमाने मोनसे न'खरनि गथ' गथाय दावगानो थाङोब्ला बिजोंनो जुदि बि न'खरा बे लोंसा जासाजोंनो लोब्बा थाबाय थाबाथ' बि न'खरा केতিয়াव दावगाया बि जों नुखानाय बाथ्रा बयबो मिथिखायो गतिके जाय न'खराव बि बुस्थुआ माने सम्पूर्ण दं लोंसा जासा फरायनो बिदि जाबाय मा समाव गथ' गथाय फरायगोन गतिके बेखौ लिमिटेसननि गेजेराव आरो गारखानोथ' हाया बे जोंनि बर' हारिनि मोनसे माबाखा गतिके बेखौ गारखानो हाया कालसार गतिके बेखौ थारमाने लिमिटेसननि गेजेराव जों खामानिखौ मावलांनांगोन अब्लासो जों दावगानो हागोन जायखिजायाथों सार दा बिथांमोनखौ जेरैबायदि बरायबाय बा सोरबाफोर बेबायदिनो गोसो गुदुं फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसनफोरा जुदि बेबायदि जायखिजाया गेमफोरावहाय खारनाय बारनाय बक्सिं फुटबल जायखिजाया गेमावहाय जुदि पारफर्म लानो गोसो गुदुंफ्रा आवगायना फैयोब्ला बिथांमोना माबायदि गावखौनो गाव थियारि खालामनानै फैनांगोन बेनि सायाव एसे मा खावलायनो नागिरो फैबाय थानायफोरनि थारमाने उननि जोलैया थारमाने बेफोर जायफोर गथ'फोरा थारमाने बे बिथिङाव थारमाने दावगागोन बा उनावहा थारमाने बे रोखोमनि पारफरमेन्स लाना फैदो बिसोरखौथ' जों बरायनांगोन आरो बिसोरखौ उत्साह उद्दीपना होनो नांगोन जे नोंसोर हाखौ माने दावगा जे बेबायदि गेलेनाय जाय जि गेमानो जा फुटबलानो जा बा भलिबलानो जा हक बा जोंनि बे दा कम्फु बायदिसिना थारमाने उननि जोलैया थारमाने बेफोर जायफोर गथ'फोरा थारमाने बे बिथिङाव थारमाने दावगागोन बा उनावहा थारमाने बे रोखोमनि पारफरमेन्स लाना फैदो बिसोरखौथ' जों बरायनांगोन आरो बिसोरखौ उत्साह उद्दीपना होनो नांगोन जे नोंसोर हाखौ माने दावगा जे बेबायदि गेलेनाय जाय जि गेमानो जा फुटबलानो जा बा भलिबलानो जा हक बा जोंनि बे दा कम्फु बायदिसिना बक्सिं टक्सिं ढेर दं बेफोर माखासेया गतिके बयबो थारमाने दावगानो जों थुलुंगा होनांगोन बिसोरखौ जाहाथे बिसोरो थारमाने दावगानो हायो बा बिसोरो खुब इन्टारेस्टेड गथ'फोर दं इन्टारेस्टेड जिखुनु गेम्सआव आरो जे बिखौ थारमाने जों थुलुंगा होनांगोन जे हागौमानि नोंसोर दावगानाय लोगोआवनो थारमाने सोलोंथाइखौथ' नांखागोन ना सोलोंथाइ बिसोरो माने फरायनायखौ जाहाथे गारनो हाया खारन बे जाबाय गेम्सआ जाबाय पार्ट्स अफ इडुकेसन गतिके बे शिक्षानि मोनसे अंगसो गतिके बिनि आसल हेटानो जाबाय शिक्षा गतिके शिक्षाखौ गारना जुदि बे गेलेनायाव पार्ट खालामबाथ' खामानिया जायाखै दा नाम्बार वानआ जाबाय शिक्षाखौ नांगोन आरो बेबायदिनो ओरैबायदि थारमाने बाथ्रा मोनसे बुंदो थारमाने हासिना बायदियाव बुंदोनो जे माने गेलेनायावनो गथ'फोरा मा जायो माबा शिक्षाया गाज्रि जायो जिथु नङा एक्सुवेलि साइन्टिफिकेलि मोनसे जिथु गेम जाय गथ'आ गेलेयो थारमाने बिसोरो बे माबा फरायनाय खेत्रआव मोजांसो जायो जिहेतुके बिसोरनि माइन्डआ फ्रेस जायो मानो होनबा गेलेबा माने एक्सारसाइज आरो माइन्डफ्रा थारमाने खुब फ्रेस जायो आरो जिखुनु समाव जबा थारमाने बिसोर फरायनायाव आगयनो हायो खिन्थु बे नङा जे गेलेबा जे गथ'फोरा फरायनो हाया बे नंखाय बे जाया गतिके गेलेनायाव गोसो होनांगौ आरो बे गेलेनाय गथ'फ्रा खिन्थु शिक्षाया मोजां जायो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा
जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।